1932 পৰা বড়ো আন্দোলন কৰি 35 লাখ মানুহে বড়োলেণ্ড দাবী কৰিব পাৰে, তেনেহ'লে 1,40,00,000 মিয়া মানুহে মিয়ালেণ্ডো দাবী কৰিব পাৰে। যদি এইবাৰ চৰকাৰ যদি আমাক পুনৰ সংস্থাপন নিদিয়ে, তেনেহ'লে চৰকাৰে এক ডাঙৰ বৃহৎ গণ আন্দোলনৰ সন্মুখীন। 35 लाखल' बर'फोरा जुदि बड'लेण्ड दाबिनो हादोंब्ला 1,40,00,000 मुस्लिमफोरा मानो लेण्ड दाबिनो हाया? बे बाराव मुस्लिम फरायसा हारिया ओरैबायदि माने गोख्रों अजद दैखांदों, बे बाराव मियालेण्ड जासिगोन आसामाव। मियालेण्ड दाबिनो थाखाय थियारि जाबाय। तो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो बे साननैसो जोंनि आसामाव मुस्लिम सुबुंफोरखौ होस्रांनायखौ लानानै मुस्लिम माखासे समाजारिजों लोगोसे गोबां आफादफोरा आसाम सोरखारनि सायाव गोबां खुद्रि सारदों, गोबां माने नारा नाथा जुजिगासिनो दङ। तो नैबे बिग आपडेट आरो बे बाराव आसामाव मियालेण्ड दाबिनो थाखाय मुस्लिमफोरा जानजि खाफ्रादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। लोगोफोर, नैबे सासे मिया फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि, बिथांनि जे माखासे बाथ्रा बुंनाय बियो गोबां माने ससियेल मिडियायाव गोसारगासिनो आरो निउस पेटालाव बिनि बागै गोबां माने खौरां फोसावगासिनो दङ। तो बर'फ्रा 35 लाख बर'फ्रा जुदि बड'लेण्ड दाबिनो हादोंब्ला मियाफ्रा 1,40,00,000 मियाफोर दङ। दा बिसोरो मियालेण्ड मानो दाबिनो हाया? दा बे बाराव ओरैबायदि गोख्रों रावजों माने आसाम सोरखारनि सायाव दाबि खालामनो ओंखारदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना मियालेण्ड बिनो थाखाय रेडि जानानै दङ। दा नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायगोन, बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन। নহ'লে চৰকাৰে আমাৰ দাবীটো মানি ল'ব লাগিব। চৰকাৰে আমাক শান্তিপূৰ্ণভাৱে পুনৰ সংস্থাপন দিব নালাগিব, নহ'লে আমি মিয়া সাহিত্য শাসনৰ দাবী উঠাম আৰু মিয়ালেণ্ড বুলিও দাবী কৰিম আমি। বড়ো মানুহে যদি 1932 পৰা বড়ো আন্দোলন কৰি 35 লাখ মানুহে বড়োলেণ্ড দাবী কৰিব পাৰে, তেনেহ'লে 1,40,00,000 মিয়া মানুহে মিয়ালেণ্ডো দাবী কৰিব পাৰে। যদি এইবাৰ চৰকাৰ যদি আমাক পুনৰ সংস্থাপন নিদিয়ে, তেনেহ'লে চৰকাৰে এক ডাঙৰ বৃহৎ গণ আন্দোলনৰ সন্মুখীন হ'ব লাগিব। আমি মিয়া ছাত্ৰ পৰিষদে গোটেই অসমৰ লগত দিল্লী গোটেই ভাৰতবৰ্ষ কঁপাই তুলিম। জমিউল উলামা হিন্দৰ লগত লৈ আমচু নেমচু যিমান সংগঠন আছে আমি সকলোৱে মিয়াই মিলি সকলো দিল্লী অসম সকলো কঁপাই তুলিম। হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক চিঠৰ পৰা চুচুৰিয়াই নমাম। আমাৰ চৰকাৰ হৈছে ৰাইজৰ কল্যাণৰ কাৰণে চৰকাৰ বনাইছোঁ। বিদ্যাপুৰ টাউনখন এনে গঠন হোৱা নাইতো। 50 বছৰত এখন সভ্যতা গঠন হৈছে। আমি 2000 বছৰ আগৰ সভ্যতা পঢ়ি আছোঁ। এখন সভ্যতা গঠন কৰিবলৈ, এখন বাণিজ্য কেন্দ্ৰ গঠন কৰিবলৈ হ'লে কিমান হাজাৰ বছৰ লাগে, কিমান হেৰি লাগে। আৰু এইফালে 10 কিলোমিটাৰৰ পৰা লৈ উৰিয়ামগড় ডেংমা সীমান্তৰ দলঙৰ পৰা লৈ এইফালে 10 কিলোমিটাৰ সেই গোটেইখিনি বনাঞ্চল হয়। এইফালে আমাৰ পঞ্চায়তত 36 গাঁও আছে, তাৰ ভিতৰত 2খন গাঁও বনাঞ্চল হয়। বাকী গাঁও কি হ'ল? বাকী গাঁও বনাঞ্চল নহয় নেকি? তাত আদিবাসী বড়ো মানুহ থাকে নেকি? থাকে বুলি তাত হেৰি নহয় নেকি? নাই কৰা। সকলোকে উচ্ছেদ কৰিব লাগে, সকলোকে পুনৰ সংস্থাপন দিব লাগে। নিদিয়ে, আমি তেতিয়াও মানি লৈছোঁ, আমাক সংস্থাপনো নিদিয়ে। আমি নগাঁও ফালে थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय जे मिया फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा मा बिदों, मा फोरमायदों। तो फैबाय थानाय समाव थारैनो बिथांमोना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन गोबां मिया फरायसा आफादजों लोगोसे मियाफोरनि जाय मुस्लिम हारिनि गोबां आफादफ्रानो दा माने मियाफोरखौ होस्रांबाय थानाय, जाय इभेक्सन खालामबाय थानायखौ लानानै आसाम सोरखारखौ आरो बिजेपि सोरखारखौनो बिराद रागा जानानै दं आरो। दा बिसोरजों माने जेबो बिसास गैया। दा फैबाय थानाय समाव बिसोरो लामायावबो ओंखारनो हागौ, गोबां माने बेफोरबायदि आन्दालन खालामनो हागौ। दा बिथांमोनाथ' दिल्लीनिफ्राय लानानै गासैबो दिसपुर गासैयावबो बिथांमोना आन्दालन खालामगोन आरो सानसेब्लाबो मियालेण्ड बिनायनि बिथांमोना सिमां नुहांबाय बा टारगेट लाहांबाय। बे इयुनाव माबायदि जायोसै आरो। दा नोंथांमोना नैबे बाथ्राखौ एसे बिजिरनानै नायदो। बिनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो। नैबे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोदोंमोन लोगोफोर। तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। टाटा बाय बाय।